लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंहानि गावदांनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दायो फुंबिलियाव आङो आंनि मैगं बागान फिसा तुलुलु फिसाखौ नायदों आरोना थ' नायनो हागोन नोंथांमोना नै जोंहानि थाइसुमिया दासो थायदों बेनिफ्राय आरो बे बानलु भरा नालाय मैया 100 थाखानि फानहैबाय दिनै मोनबावबायसो नै आरो बैथिंबो थाइसोदों माथो दासुनो हनै थ' मैया फानहैबाय आरोना बेनिफ्राय आङो बेखौ एसे बेथिं ओरै माबा गन होबावनांगौ जाहैबाय मानो होनबा बायलायसिगोन दाख्लै बायबायानो बायमोन थ' बिथिं गालाय गावदाङा जोंनिया मैगं खानो नागिरदों आरोना थ' बिथिं फान्थावा खामानि गैयै फान्थावसो गायफ्लांबायलै आङो बै बेफारिया माबा मा होनो खुसिया फान्थाव बे गिदिर गोलाव गोलाव जाग्राया बेखौ होननानै फानदोंमोन ओमफ्राय आं बेखौ लाना फैबाय नालाय थगायजाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो माने 10 दाल लाना फैबावदोंमोन आरोना खुसिया फान्थाव गोलाव गोलावथार बेनिफ्राय बैयो फांसे बे फांसे थाबाय जोंहानाव ओमफ्राय जानाय नङा सानखानानो आङो माने हाया एसे बाला गोजा नालाय थ' आङो माने जि जायगाथि गायदो बेखिनि हाया मोजां ओमफ्राय बाखि हाया पुरा बाला गोजा आरोना बेनि थाखाय आङो न'खरसे न'नि खाथियावनो बिसोरनाव माने नोंसोरनो गाय थायोब्लाथाय जोंहाबो लाबोगोन नोंसाबो जाबानो जाबाय होननानै हैबाय आङो थ' बिसोरनाव बेसेबां मोजां जाबाय बेसेबां गोलाव गोलाव आरोना मथथे 15 इन्सिसो जागोन 15 इन्सिनि बारगोन गोलाव गोलाव आरो मोजांथार आरोना थ' जोंहानियाबो बे फांसेया थायोबा जोबोद मोजां जागोन नोंथांमोनाबो मोनजानो हागोन रायजोफोर मारखंबा थ' गावदां जागायदो जोंनिया दिनैनि ब्लगखौ नैबे मैगं बारियावनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर दिनै भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायगोन जोंनि ब्लगखौ माने जाय मोजां मोनो बिसोरो नायबाय थाबानो जाबाय सापर्ट खालामलांबानो थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खाना लाग्रोनोसै मा मोनो बारा गैया एसेल'सो माने मा होनो फाननो थाखायबो जाया गुबुननो हरनो थाखायबो जाया आरोना जोंहानि मैगङा बोथिसे जानो थाखाय जायो आरोना एसे नोंगुबैनि अननायाव बेखिनिखौनो मोनजादो बेनो बहुत आरोना थ' बेखिना जायगायावनो मा दोङो नोंथांमोना मिथिगोन रायजोफोर बेथ' फान्थाव ब्रा नुखादो बेखौ ब्ला नुखादो बिनि उनाव बेयो भेन्दि बिनि उनाव बेयो बिलाहि फिसा बिनि उनाव बेयो बानलु फिसा बिनि उनाव बानलु फिसा बिनि उनाव आरो बैथिंगालाय बिलाहि गिदिर बेनिफ्राय बैयाव भात केरेला आरो थाइसुमि थ' बिथिं आरो थाइसुमिजों मा होनना बुङो बेखौ भेन्दि नङा सरि थाइसुमिजों माबा गरसि बिनि उनाव बिथिं बानलु भब्रा बिनि उनाव बेयाव मैथा आरो मा थाबावनांगौ जाबाय थोजासे जानो माथ्र संख्रि सिनिफोरखौसो गायनो हायाखै बेवहाय माने आङो भात केरेला गायनाया थांबाय आरोना थाइसे बै थाइसे बेखौबो खागोमोनखौबो खामानि खालामो थाइसुमिया बेयाव थायबाय बेनिफ्राय अबाव मोनाया आं गाहाय मानसिया आं खानि र' नहमनो थ' लोगोफोर नैखिनिखौ मोनबाय आरोना बानलुखौ बारा खायासै मानो होनबा खाखानायानो दङ ओमफ्राय बेखिनिखौनो खाबाय ओमफ्राय बानलु गिदिर खायासै ओमफ्राय नै बेयाव फान्थावानो बांसिन भेन्दि फान्थाव काक्रेल आरोना थ' लोगोफोर दायो 9टा जानोसै आरोना क्लास स्टार्ट खालामसै मर्निंआवहाय
खुलिना होयो खोमा पर जाथो आगैमोन रिंकी क्लासर डेकोरेशन तो जे बेलेग होइसे ভাল লাগছে না নাই ओइ ताय साइसे कि जाने पहले जाओ दे ओह सॉरी क्लासरूम जायगा गैयिनो हस्टेल रूमाव जानो गोनां जादों बिथांमोना खाना प्योर खाना खाबो इতিয়া चटनी रिंकी তুমি বেশিকে খাবা ছুটিৰ টাইম নাই কেনে খাই যাব আৰু ঠাণ্ডা ঠাণ্ডা মামি মামি বা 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 মোবাইল বা Bye. Bye bye. Bye bye. Pakistan যাবার কারণে রেডি হল রিঙ্কি ব্যাগ সেক লই কিনে হালকে যুদ্ধ করবা কালি লগ পাম আর বাই বাই